PMAYG न'नि बिथा लेभेलनि लिंटार रडखौ थब्रैनि जायगायाव थसेल' होनानै लुनायनि अजद थिखांदों 25 नं बागानपारा बियाबनि जपादों PCDC आव। नं बागानपारा जपादों PCDC नि सिङाव थानाय आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्मआ सोरखारनिफ्राय मोननाय PMAYG न'नि बिथा लेभेलखौ थब्रै रडनि सोलाय थसेल' रडजों लुनाय अजद थिखांदों चेयारमेन मन्टु गयारीनि हेंथायै। रहिला ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला जपादों PCDC नि चेयारमेन मन्टु गयारीआ बे न'खौ लुनानै होनो लादोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गुबुन गुबुन सोरखारि न' मोननायफोरनिखौ बिथा लेभेलनि लिंटार रडखौ थब्रै होनानै लुनायखौ नुनो मोनदों होनना फोरमायदों। नाथाय रहिला ब्रह्मआ गावनि न'खौ बिथा लेभेलनि रडखौ थसेल' होनानै लुनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो बिथाङा चेयारमेन मन्टु गयारीखौ सोरखारा एस्टिमेटआव थानाय बादि लुना होनांगौ होननानै दाबि दैखांदों। रहिला ब्रह्म आङो होनदोंमोन रडखौ थब्रै होना हो होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय दा थसेल' होनानै होदों। ओमफ्राय आंथ' मिन्थियाना माबायदि लुखो माबायदि माखो आं नायनो नागिरबाय ओमफ्राय नायनो होआसै ना आंखौ। लिन्टाराव थसेल' होखादों बिदिसो होनबाय। जि आरामथार जागोन दे थसे होबाबो बायलाङा जिलाङा थबनो जोरगोन ओरैसो होनदों आंखौ। हुवा गैया हाथिजों गाथारजादों बोसोरब्रै जाबाय। आं मोजां सुबिदाखौ लुगैयो मोजां लुनायखौ लुगैयो। ओमफ्राय आरो दा जिमान आंहा इमान खस्थ' जादों दा हुवा गैया माबा गैया आं हाजिरा खामला मावनानैसो आं जायो। ओमफ्राय आंनो बे न' गंसेखौ मोजां लुना होनांगोन बिसोरो मानो हायाखै। दा इ मावा आं फैसा दिहुनदोंबा बे मावाबा आं लुखानांसिगोन। बियो होनबाय मोजाङै थिगैनो जाजोबगोन गासिबो बिदि रड गंसे गंसेल' होनानै मोजां जाखागोन दे बिदि गंनै गंथाम होलायनायनि माबा गैया आरो होननानै बुंदो आरो आंखौ। आं होनदों बार'खाफोर फैबा बार'खाफोर फैनानै बे न'खौ गोलैलांजोबबा सोर लुना होफिनगोन आंनो बे न'आखि मोजां जागोन नामा होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय इसोर होनबाय चेयारमेना होनबाय दे जागोन दे गंसेजोंनो बेलेग गामियावबो आंनो लुना फैदों बेलेग जायगायाथ' थसेबो रडखौनो होआखैनो। ओमफ्राय दा जोंहानिखौबो गंसेल'सो होना होबाय। ओमफ्राय दाथ' होथारनो नांगौना इखौ रडखौथ' गंब्रैयानो होथारखानांगौ। आं आरो नुखादोंना बेलेगाव मावनाय मानसिफोरनिखौ बानायनायखौनो लिन्टार बानायनायखौ नुखादोंना आङो। आरो रान्दि मानसिखौ थगायबा जागोन नामा? आं हागोन।